बिदिनो जागासिनो दङ। इसोराबो जोंखौ अनबाय, अखा हाहां जानाय अखा हायाखिसै, इसोरनि बोर मोननाय बायदि जाबाय। हाबाफारिफ्रा एखे धरनि नङा, एसे गोदान गोदान जादों। जेरै दा जोंहा स्पिकार सारा नैबे गोदान फाउन्डेसन खालामनाय गोजोर बिथाङा मोनसे प्रेरना होदों, मा थुलुंगादों। बेबायदि गोजोर माबाखौ खाम्फाफोरखौ जोङो जेरावबो खालामनांसिगौ। अब्ला जोंहा बयहाबो गोसोआव मोनसे दाद माने गोमथा बे साननाया फैगोन। दा जोंहाथ' जेरैबायदि जानांगौ बे प्रग्राम बायदि जागासिनो दङ आरो जेरावबो मोजां। गोजोन बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि नैबे 64थि माबायाव जथुम्मायाव गोजान गोजान जायगानिफ्राय, गुबुन हादोरफोरनिफ्रायबो, बांलादेशनिफ्रायबो डेलिगेट फैबाय, नेपालनिफ्रायबो फैदों आरो वेस्ट बेंगलनिफ्राय फैबाय। दा बिथांमोनजोंबो इन्टारेक्सन जाजोब्बाय, जागासिनो दङ। दा बे हिसाबै जोङो दावगानाय बायदिखौ मोनगासिनो दं आरो बांसिनै जोङो यां जेनेरेसन, उन जोलैखौ माबोरै दैदेनलांनांगौ बे हाबाफारिखौ जों खोन्थालांखानांगौ आरो माने जोङो डेलिगेट सेसनाव मा मा आयदाखौ लानानै सावरायनाय जादों नोंथां? डेलिगेट सेसनावथ' जोंहा जोंनि आफादनि जा जा हाबाफारिफोर बेफोरखौ बावजोब्बाय, बेथ' अर्गानाइजेसनेल बांसिन। आरो दिनै दंबायो मा मा जोंहा डेलिगेटफोर मा मा समयसा दिन्थियो, बे दाबो जोबाखै। ओंखायनो जोङो जेबो रेजलिउसनखौ दा खिन्थानो हाथ'वा। दिनै मोनसे अन्थाइनि दानख'नाय गोजोर बर' थुनलाइ आफादनि खाम्फाखौ बेखेवबाय सार, मा बुंगोन सार बेनि सायाव? बेखौ जोंखौ थुलुंगागोन। जोंनाथ' खामानिफ्रा गासिबो माने टेम्परारि बादिजोब, बे टेम्परारि भाबा जोंना जेरैबो बेबायदि गोजोर जिनिसखौ लाबोबाय, बयबो जेन' खालामो। ब्रिटिशफ्रा मोनसे खोथा होनोमोन, आं जेरावखि थाङा आं बेहाय अरायबो थानो फैदों होननानै आं सानना लायोमोन। ओंखायनो बिसोर रायजोखौ माबा खालाम खुंनो हायोमोन आरोखि। खिन्थु जोंना मा, जों जेरावखि थाङा दान्दिसेनि थाखायल', सानसे साननैनि थाखायल' ओरै सानो जों। दा ओंखायनो जोंनि गोसोफ्रा बेबोनो जोंनि धोरोम, जोंनि राव हारिमु बेफोरखौ जों गोजोर भाब लानानै जुदि साननांगौब्ला मोनसे खुन्थिया, गाहाय खुन्थिया बे जिनिसा थायोबा मोजां। आरो गाहाय खुन्थिया माबोरैबादि जानांगौ, दिनै बेखौ बिथाङा स्पिकार साहाबा बेखौ दिन्थिनाय जाबाय। बे राजस्थाननिफ्राय गोजोर अन्थाइ लाबोनानै बे खाम्फाखौ जे खालामबाय, बेथ' गोजोर जानानै थासिगोन, बे बयनिबो थाखाय एगजामपोल जागोन। आচ্ছা, गिबि मन्थ्रिया गाबोन अपेन सेसनाव बाहागो लाफैगोन, बिथांनिफ्राय माबायदियै मिजिंथियो नोंथाङा? बिथांनि सायाव मिजिंथियो, बिथाङाथ' गाव जेखौ गोसो बेखौसो बुंफैगोन, थेवबो जों आसा खालामदों। जिहेथु गोबां बर' बिजोंनि जेंनाफोर दङ। औ, जों खोनासंनोसै गाबोन आरो बेखौ जों दा माबायावबो रायज्लायगोन, डेलिगेट मिटिङाव मा मा खोथाखौ जरायनाय जागोन। Thank you sir.